बिसोर गथ'फोरा हुवासिलायदो र माबायदि मान डेन्जारलै बिसोर गथ'फोरा आयाव आयाव हुवासिलायदो बिसोरो हुवासिलायदो आयाव आयाव नायनानै लादो भिडिअखौ नायजोब थ' बे हिन्जावसा गथ'खौ मार मानिनांगोन आरो बाबा डेन्जारलै बेयाव माने हुवासा गथ' माने गावखौ गोसथोनाय ना मानाय मिथिया आरो बेखौसो उल्टा बुफिनलायदो आरो डेन्जारलै बे हिन्जावसा गथ'आ आयाव आयाव माने बेफोरबायदि हुवा सिलायबा मोनाब्रा हुवाखौ सिलायबा मोना आखल आखु गोसथोनायनि सिगाङाव आखल आखु गावनि माबाफोरखौ बिबारफोरखौ खिथिजोबनांगोन आरो मोजां होमबासो नों बे हिन्जाव हौवासाखौ मोनगोनलाय मा हुवा सिलायबानो मोनो नामा हुवा सिलायबा मोना माने आखल आखु गावनि माबाफोरखौ सब केरेक्टारफोरखौ सोलायजोबनांगोन आरो ओमफ्राय हौवासानि सिगाङाव माने मोजां आखल दिन्थिनांगोन केरेक्टार दिन्थिनांगोन आरो होमब्लासो माने नोंखौ बै हौवासायाबो गनायनानै लागोन आंनि गोसथोनाया मोजां होननानै बेबायदि हुवा सिलायबानो मोनालै दाउख्रि बासा मायाबा सोलायनाय बिस्था मायाबा बुलायबानो मोनाब्रा धाद बिदि जानाङा जाम्बि जाम्बा गथ'फोर होमलायनानै हुवा मोननाय मोनबाना बैसोर माने सिख्लाफोरा गैजायै सिख्लाफोरा माने गोनांनि सेंग्राफोरखौ माहाजोननि फिसालाफोरखौ माने बिराद बुंब्राय लागोमोन आरो बुलाय खमलाय आयाव आंथ' हले खमलायनानै मोननायबा हिन्जावसाफोरखौ आयाव माहाजोन धोनि माबानि न'खरनि सिख्लाखौसो लागोमोन आरो आयाव बेबायदि जाबायना दाबो ओइ जायालै जाया र बे भिडिअखौ नायना लादो बे भिडिअखौ नायना ला नोंसोर नायग्रोना ला आरो आयाव थाबाबो माबायदि आंखौ दर फांथेनानै उन्दुयो दर फांथेनानै उन्दुजोब्बाय नै गासिबो ओरैबायदि मानसि आंनि हौवाया मिथिबायना लोगोफोर थाइनोबो मोजां मानसि नङा बियो मिथिबाय ओरैबायदि हिन्जावखौहाय दोखो खालामनानै जायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर ओरैबायदि मानसि बियो आंखौहाय हर गेजेराव दर फांथेनानै उन्दुनानै थाबाय आं जिन्दगिबो निमाहा होआथ' बे हौवाखौहाय आबो खनजिताया मा इमान दिखार नाङै गाबदोलै थ' न'खराव मायाबाफोर प्रब्लेम जादों नामा थ' हौवाया मानो सेया खालामदो बा बे जाथाया नंगौना नङा नंगौबाथ' बिराद दुखुनांथाव आरो नङाबाथ' मा बुंनो आरो बेखौलाय सोरबा माखासेया ओरैनो जास्ट माने भिउसनि थाखाय न'खरनि माबाफोरखौ ओरैनो जास्ट नांलायदो मादो होननानै ओरैनो फेक निउस स्प्रेड खालामना होयोना थ' बेबायदिबो जानो हागौ आरो थ' नंगौबाथ' बिराद दुखुनांथाव माने फेमिलि गावनि फिसाय बा फिसाय बिसि अनलायनानै थानांगौ आरो थ' बेबायदि खालामनाङा सापर्ट खालामलायनांगौ थ' मुभि सिनेमा बा एलबाम गादोबाबो गानो होनांगौ आरो थ' किसुमान फिसायफोरा बेफोरबायदिखौ बाजायैबो माने एलबाम खालामनानै गुबुन हौवाफोरजों सिथाब खालामनाय बा मायाबा लिंनाय बा बिराद बदनाम जानाय मा जानाय बेफोरखौ माने बाजायो आरो थ' बिदिबो जानो हागौ आरो फिसाया थ' बिदिबाथ' बिराद दुखुनांथाव आरो थ' बिदि जानाङा आरो थ' आंनि बायदिबा नङा बायदि मोनदों आरो थ' बे जाथाया नंगौबाथ' बिराद ससियेल मिडियाफ्राव स्प्रेड जागौमोन आरो थ' नङा बायदि मोनदों आरो जास्ट ओरैनो देमालि बा भिउसनि थाखाय खालामदो बायदि मोनदों आरो थ' भिउसनि थाखाय खालामदोबाथ' जेबो नङा थ' नंथारगौबा बिराद दुखुनांथाव आरो बाबा अनथावथाव आबो खनजिताया बाबा दासो फेमास जाहांदो थ' बेबायदि जाथाय जायोबा न'खरावथ' प्रब्लेम जायोबा माने बिराद दुखुनांथाव आरो सापर्टसो होनांगौ नङा होमबा रायजोफोर